So hello friends, Borebai Bodo Jobinpo officially YouTube channel the finally new Assam police vacancy 5000 are legacy forest department sayaw then beaw mabungke CMA so bini sabdela bodeng da gobang neges no Assam forest department aw Battalion na 10 first nifrai hagen are legacy grade 4 aw nongtangman 8 first nifrai hagasno so jebu diploma nanga da gobo khalama जों थांगोन official side aw जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि जबनि आपडेट मोनबाय थानो So दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव देन बेयाव फैनाय लोगो लोगो दायो एप्लाइ सोलिगासिनो दङ जेराव नोंथांमोना अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेनो जाबाय 8 फार्स्टनिफ्राय सोलिगासिनो दङ स' नोंथांमोना 8 फार्स्टनिफ्राय ग्रेड 4 आव हागोन आप टु एचएस पाससिम डिग्री पासआ हानाय नङा अके स' बेखायनो नोंथांमोना खालामदो आरो बेयाव डिप्ल'मा नाङा स' लोगोफोर बेयाव डिप्ल'मा नाङा देन बेनिफ्राय मोनसेया जाबाय एक्साइज कनस्टेबलाव स' एक्साइज कनस्टेबलाव 10 पासनिफ्राय हागोन 10 पास एचएस पास एबा डिग्री पास गासैबो हागोन बे एक्साइज कनस्टेबलाव जेबो डिप्ल'मा नाङा So grade 4 आव नोंथांमोनाहाय 8 पासनिफ्राय हागोन थ' 8 पासनिफ्राय आप टु एचएस पाससिमल' स' बिनिफ्राय दा बेयाव मोनसे गोदान लेटेस्ट आपडेट फैदों बेनो जाबाय फरेस्ट बेटेलियन लोगोसे आसाम पुलिस गोदान भेकेन्सि अके दा बे मोननैया नोंथांमोननि रेलिया 10 मेयावनो जोबजोबगोन होनना बुंदों अके 10 मेयावनो जोबजोबगोन आरो बेखौ सिमा बुंबाय 10 मेयावनो जोबगोन अब्ला स' नोंथांमोना मार्च एप्रिल मे स' बेयावनो गासिबो डिटेल्सआ जाजोबगोन बा नोंथांमोननि रेलिया जोबजोबगोन आरो नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननाय जागोन थ' बेखौ नायोब्ला नोंथांमोननि स्किल टेस्टआ थाबैनो जागोन फेब्रुवारि जोबनायथिं जानो हागौ ग्रेड 4आ आरो बिनिफ्राय आसाम फरेस्ट बेटेलियनाबो स' नोंथांमोना मेयाव बा नोंथांमोना एप्रिलाव जानायनि चान्सआ दङ आरो एप्लाइआ जोबनायथिं लास्ट उइक जानुवारियाव चान्सआ दङ स' बेखौ नायोब्ला थाबैनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन होनना बुंदों सिएमआहाय थ' जोङो नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय स्क्रिनशटखौ नायबानो जाबाय मा बुंदों स' बिनिफ्राय थ' नोंथांमोना हानायसिबां दानिफ्राय रेडि जादो आरो नोंथांमोननिया एप्लाइ दा बयनो जासिगोन फरेस्ट कमान्ड' बेटेलियन बेनिफ्राय आसाम पुलिसावबो गोदान गोदान भेकेन्सि फैगोन आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे जानो गोनां इन्टारभिउआ थाबैनो 10 मेनि सिगांनो जोबजोबगोन आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननाय जागोन स' बिनिफ्राय एग्जाम डेट ओंखारजोब्बाय माखासे एग्जाम डेट 2023 नि एग्जाम केलेन्डार बेखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन स' बेखायनो बयबो रेडि जादो आरो नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामदो आरो लोगोसे एग्जाम फैगासिनो दङ थाबैनो एडमिट कार्ड मोनसिगोन गोदान गोदान एप्लाइ जानाया आरो लोगोसे नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाबोगोन नेक्स्ट भिडिअ जाहाथे बयबो मिथिखायो एग्जाम डेटखौहाय आरो नोंथांमोना रेडि जायो स' बेनोमोन लोगोफोर आसाम पुलिसाव गोदान भेकेन्सि फैबावगोन आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो भेकेन्सि दंखायो आरो बे थाबैनो एप्लाइ जासिगोन 10 मेयावनो बे गासैबो जोबजोबगोन बेनो जाबाय रेलिया